गिबियावनो चिरां जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशननि जानानै दिनै 16थि सुपार डिभिजन इन्टार क्लाब फुटबल टुर्नामेन्ट 2023 बेखौ आङो गोसो गोरबोनि गोजोन हामलायनाय आरो साबायखर जासिदों। मोननै दोलो फाइनाल गेलेदों। बेनो जाहैबाय भिक्ट'रिया क्लाब एन्ड लाइब्रेरि आरो चिरां दुवार इउनाइटेड एफसि। बे मोननै दोलोनि गेजेराव बे खेलाया जाबाय थादों। थ' थांनाय 7 जुननिफ्राय चिरां जिल्लानि जेसेबां क्लाबफोर दं रेजिस्टार्ड क्लाब बेनिनो मोनसे 19 सारन्थाइ नार्जारि इन्टार क्लाब फुटबल टुर्नामेन्ट 2023 बे सोलिदों आरो जोंहा मोनसे नियम दङ जे जायफोर बे इन्टार क्लाब फुटबल लिगआव जायफ्रा फाइनाल गेलेयो बिथांमोनहानो सुपार डिभिजन लिगआव गेलेयो। दा बे सारन्थाइ नार्जारि इन्टार क्लाब फुटबल जि लिग 2023 बिनिनो फाइनाल गेलेग्राफोर टीमा दिनैहाय सुपार लिग गेलेदों। गासै 9था टीम दंमोन। बे 9था टीमनि गेजेराव दिनैहाय फाइनाल खेला जादों। आङो मोननैबो दोलोनि दैदेनगिरिजों लोगोसे गेलेगिरि बिथांमोननिसिम आंनि बेस्ट अफ लाक होदों। जे खारना जाहैबाय सारन्थाइ नार्जारि बिथाङा जोंनि चिरां जिल्लानिनो आरो बिथाङा सासे गिबियाव जिल्लानि सासे गेलेगिरि, उनाव स्टेटनि गेलेगिरि आरो नेशनेल प्लेयारमोन। नेशनेलनि जानानै बिथाङा थाइलेण्डआव इन्टारनेशनेल फुटबल मोनसे स्कुल गेम बिथाङा गेलेहैदों। दा बिथांनि मुङावनो इन्टार क्लाब फुटबल लिगखौ फाथिनाय जायो आरो बिनिनो फाइनाल गेलेनायफोरखौ दिनैहाय सुपार डिभिजन बे खेलाखौ होनाय जायो। थ' बेजों जोंनि जिल्लानि गेलेगिरिफोरखौ जों एनकारेज होनो थाखाय जोङो नाजानाय जादों आरो निस्सय चिरां जिल्ला हिसाबै फुटबलाव जोंहा जोबोद मोनसे माने जायगा दङ। आं मिजिं खालामदों नैबे थाइखा जरायाव दिनैहाय जि खेला जादों बे खेलानि गेजेरजों बे ओनसोला आरोबाव मोनसे एनकारेज मोनगोन। गोबां बर' लाइमोनफोरा माने बेबायदि खेलायाव बाहागो मोनैनि थाखाय गामि लेभेलावनो गावनि माने जोनायखौ फोजोबनो गोनां जायो। बिनि सायाव मा राहा लागोन सार सरकारनिफ्राय? जोबोद गोजोनथाव खौरां। देग्लाय जोंहा बिटिआर ओनसोलाव दुरान्ड कापआबो जानो थांगासिनो दं, जायखौनाखि जोंहा डिफेन्सनिफ्राय सामलायनाय जायो। गाबोन बिदिनो बे काप एबा ट्रफिखौ डेम' हिसाबै बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव आर्मिनि बा डिफेन्सनि साइडनिफ्राय बिथांमोना श' खालामफैगोन। गाबोन मोनसे प्रग्राम दङ। दा बेजों जाय जिनिसानाखि जाय दुरान्ड कापआ एसियानि गोजामसिन काप बियो आरो बे कापखौनो दिनैहाय बिटिआर ओनसोलाव बेनि मोनसे गेम जोङो हस्ट खालामनो मोनगोन आरो काउन्सिल बायदि जाय जेराव स्टेटआसो हस्ट खालामो बेखौ खेला, नाथाय जोंनो नैबे बिटिआर ओनसोल बा जोंनि बे काउन्सिल ओनसोलाव फुटबलनि जिबायदि रायजोफोरनि बा गेलेगिरिफोरनि जिबायदि जोंनि मोनसे बाहागो लाबोनाय थांनाय गोलाव डिकेड्सनिफ्राय जिल्ला लेभेलाव, स्टेट लेभेलाव, नेसनेल लेभेलाव, इन्टारनेसनेल लेभेलाव जेखौ फुटबल गेलेदों बा गेलेगिरिफोर दङ, बेनिखायनो जों बेखौ बाहागो मोनदों। आरो जिहेथु सरकारनिफ्राय दिनै ISPL खेला खालामबाय, बिनि उनाव नोङो जों नुदों जे दिनै बे ओनसोलखौ लानानै आसाम माने इण्डियान फुटबल फेडारेसननि बिनि आफादगिरिया दिनै जोबोद इन्टारेस्ट जादों आरो बिथांनि नाजानायावनो दिनै दुरान्ड कापआवबो फैदों। दा होमब्ला जों बुंनो हायो दिनै बिटिआर सोरखारनिफ्राय दिनैनि बे जोंनि जिल्लाफोरनि जे सुपार लिगआव जाय हानजाया देरहागोन बे हानजानो 5 लाख करि बान्था हिसाबै होनाय जागोन बा बे क्लाबखौ मदद खालामनो थाखाय हरनाय जागोन। आं मिजिं खालामो बेबायदि फोसावनाया जोंनि क्लाबनि गेजेराव मोनसे बादायलायनाय लाबोगोन आरो जोंहा बिसेस करि क्लाब एन्ड लाइब्रेरि माने बिसेस करि जों फुटबलखौ प्रमट खालामो जोंनि क्लाबफोरा। दा होमबा सरकारनिफ्राय बेबायदि मोनसे इनिसियेटिभा जोंनि क्लाबनि दैदेनगिरिफोरखौ एनकारेज खालामगोन आरो क्लाबनि दैदेनगिरिफोरखौ जेला एनकारेज खालामनानै बिनि सायाव क्लाबाव खेला फाथिगोन बा क्लाबनि गेजेरजों गुबुन बेबायदि खेलाफोराव बाहागो लाहैगोन, अब्ला जोंनि गेलेगिरिफ्रा गामियारि गेलेगिरिफ्रा निस्सय बाहागो मोनगोन आरो बेजोंनो जोंनि नैबे ओनसोलाव फुटबला जेबायदि थांनाय गोलाव बोसोर 100 बोसोर सिगांनिफ्राय जोंनाव मोनसे पपुलार मोनसे गेम, बयजोंबो अनसायजानाय गेम, बे गेमखौ आरोबाव जोङो गेलेगिरि दिहुननानै फैबाय थानाय समाव आंथ' मिजिं खालामदों जे दिनै भारतआव 135 कौटि सुबुं अनजिमा दङ। बिनिनो जोंहा दिनैबो अलिम्पिक लेभेलाव बा वर्ल्ड काप लेभेलाव दिनै गेलेगिरि जों दिहुनहरनो हायाखै। मोनसे टीम
जिसे सानि मोनसे टीम जों दिहुननो हायाखै। मिजिं खालामदों जे बे जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय जों जुदि आरोबाव मोजाङै प्रमट खालामनो हायो अब्लाना निस्सय नेशनेल लेभेल बा इन्टारनेशनेल लेभेलनि वर्ल्ड काप गेलेहैनो हानाय बै दिनाबो हयथ' बारा गोबाव हयथ' जानाय नङा होनना आं सानो। बिटिआर सरकारा आथिखालाव माने फुटबलखौल' बांसिन एनकारेज होनाय नुदों, नाथाय गुबुन गुबुन खेलाफोरखौ बारा एनकारेज होनाय नुनो मोनाखै, बिनि सोमोन्दै सारा? बेबायदि नङा, मानोना जोंहा डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएसनाव गोबां गेमा एफिलियेटेड, जेरै जोंनाव चिराङाव फुटबल दङ, बक्सिं दङ, आर्सारि दङ, काबादि दङ, बेनिफ्राय भलिबल दङ, आरोबाव बास्केटबल दङ, बिदिनो 6था एथलेटिक्स थाबाय, 7था माने इभेन्ट्सआव जोंनि चिरां जिल्ला स्पर्ट्स एस'सिएसना अलिम्पिक एस'सिएसन आरो आसाम फुटबल एस'सिएसन आरो बे गुबुन गुबुन एस'सिएसनजों जों एफिलियेटेड। दा जिल्लाखौबो दिनै बिटिआर सरकारनिफ्राय 10 लाख करि बोसोरसेयाव हरनायनि खोथा अलरेडि होबाय। देग्लाय 5 लाखखौ हरग्रोगोन, बिनि उनाव 10 लाख माने बाखि 5 लाखखौ हरगोन। दा होमबा जिल्ला स्पर्ट्स एस'सिएसनखौ बिटिआर सरकारनिफ्राय मदद खालामनाय माने बै जे जोंहा जे इभेन्ट्सफोर दङ, बे इभेन्ट्सफोरखौ दिनै बिटिआर सरकारनिफ्राय एनकारेज खालामदों आरो बेखौ प्रमट खालामनो थाखाय सुबिदा होदों। बेखायनो जिखौ बाथ्राखौ बुंदों बियो बेबायदि नङा। बिटिआर सरकारा सिदायै फुटबलखौ मोनसे गेम मोनसे लाग्रोदों, खारन बेयाव जोंनि लाइमोनफोरनि जस हस गासैबो बिनि हारोंथाया जोंहा बांसिन दंखा, बेखौबो खालामदों। बे नङा जे गुबुन गेमखौ नोङो उनफिननानै दोनदों। जिल्ला स्पर्ट्स एस'सिएसननि गेजेरजों गासैबो गेमखौनो समानै लांफानो थाखाय नाजानाय जादों। दिनै थाइखाजरा राइन' स्पर्टिं क्लाब काम लाइब्रेरि बे गेलेग्रा फोथाराव जोङो गिबि खेबनि थाखाय चिरां डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएसना सुपार डिभिजननि लिगखौ बाहेरायाव खुंफेरदों। बेवहाय देग्लाय 16 सुपार डिभिजन इन्टार क्लाब फुटबल लिग चेम्पियनशिप 2023 बियो 2 जुलाइ 2023 अक्ट'निफ्राय जुरिनानै दिनै जोबथा गेलेनाय बादायलायनाय। बे 15था गासै गेमाव ओरैबायदि गोजोननाय मोन्दों जे राइन' स्पर्टिं क्लाबनि मानगोनां दैदेनगिरिफोरजों लोगोसे साफ्रोमबो मावफुं सोद्रोमाफ्रा जोंखौ सानफ्रोमबो गेलेनायनि सिगांनिफ्राय जोबजासिम अहरह मददखौ जोंनो होबाय थादों। लोगोसेयैनो बे थाइखाजरा ओनसोलनि हालामनि मानगोनां मेलेमजिबि बिथांमोनजों लोगोसे गासै रायजो राजा बिथांमोना सम जानाय लोगो लोगो लैहोर लैहोर फैनानै बे फोथाराव गाव गावसोरनि जायगाखौ लाफैनानै जोंनि गेलेगिरिफोरजों लोगोसे चिरां डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएसन आरो राइन' स्पर्टिं क्लाबखौ ओरैबायदि मदद आरो थुलुंगा होफैदों, जोंनि गोसोनि गोजोननायखौ खुगाजों फोरमायनानै जों दिनै फोजोबनो हाया। बेजों लोगोसेनो जिबायदि 2 अक्ट'निफ्राय अखा बांखानि गेजेरजोंबाबो बे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनहा बे गेलेनायखौ नायफैनायखौ नागाराखै। दिनै जोबथासिम अहरह जोंखौ मदद आरो थुलुंगा होफैबाय थादों। बेनि थाखाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोननिसिम जोबोद जोबोद साबायखरखौ जासिहरबावदों। देरहागिरिफोरनोहाय 5 लाख होनायनि खोथा दं, दिनैहाय 5 लाखखौ होनायखौ नुनो मोनाखै, बे मानि थाखाय आरो माला? बियो मोनसे डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएसननिफ्राय 5 लाख होनायनि बाथ्रा नंखाया। हयथ' सोरबाया गोनो गोथो जानो हागौ जे जोंनिफ्राय डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएसननिफ्राय दिनै देरहासार बान्थाजों लोगोसे रानिं ट्रफिजों लोगोसे देरहासारनायनो 15,000 रां जोङो दान बान्था नोगोद रां हरफादों। जेनाखि 5 लाख मोननायनि जि बाथ्रा, बियो बिटिसि सरकारा लन्च खालामदों जे मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट लिगआव सुपार डिभिजननि जि डिस्ट्रिक्ट लिग जायो बेवहाय देरहासार जायोब्ला जे बिटिसिनिफ्राय इयुनाव 5 लाख रांखौ क्लाबनि जौगानाय हाबाफारि मावनायनि थाखाय एबा मदद होनायनि थाखाय बिटिसिनिफ्राय जि लन्च खालामदों, बे 5 लाखखौ बिटिसि सरकारनिफ्राय मोननो हागोन, बेखौ आं